이렇게 자투나 댕다. 말았어. 그만 이렇게 잡아도. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो मा बुंबावनो नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ बिरादनो गगा मोननाय गुजुनाय इदि जागासिनो आरोना ओमफ्राय बिदिनो मोदोम सानाय बिदि जागासिनो आंहा ओमफ्राय बिनिखायनो आङो मैयाबो ब्लग लाबोनो हायासै आरोना जेबो ब्लग बानायनो मोनासै मैयाबो बेबायदिनो सानसे थाबाय ओमफ्राय बिनि सिगांनिफ्रायनो इसे जादोंमोन होमबाबो आं बांद्राय केयार लायाखैमोन आरोना हामलांगोन होननानै ओमफ्रायथ' दाना मोदोम सानायबो जालांबायना एसे ओमफ्राय उनावबो मैयायो इदिनो मुलि जाबाय माबाबाय ओमफ्राय नै दायो आङो एसे दिनै मोजां मोननायखाय दुगैबाय आरोना दुगैनानै एसे देलायबाय ओमफ्राय आंना मा जायो मिथिगोना माने बांद्राय जुदि आंनि देहायाव थान्दा मोनबाय थायोबानो ह फैबाय माजों फैखो नोङो गारिजों इयालागै लाबोदों लामायावनो ओंखारदों आलासि फैदों जोंहा ओमफ्राय मा होनो बांद्राय आंहा देहाया थान्दा बुस्थु जाबाय थाबाथाय माने जेनेबा आं नालेंखरबो जागासिनो ना बिदिनो नालेंखर बुट सोमनाय ओमफ्राय आरो बिदिनो स्कुटियाव थांलाय फैलायथ' बिराद बार नाङोना ओमफ्राय बिदिनो थान्दा मैगंबो जागासिनो बे साननैसोआ ओमफ्राय आरो मैयायो आङो माथो थान्दा मोनबाय थायोहाय होननानै माने खर'बो लोबना होदों जिबो सुबाय ओमफ्राय ओरैबायदि बांसिन मोदोम साबाय आरोना मैयायो ओमफ्राय आङो सानबाय 10टासोआव ब्लग बानायनो होननानै एसे खामानि फोजोबखांनानै आरोना जि जोम सुखांना खर' लोबखांनानै ओमफ्राय दाना आं हायासै ओरैबायदि मेंग्लिजोब्बाय माने ओमफ्राय हासबेन्डआ लोगो मुलि लाबबाय लाबनानै जानानै बिदिनो थाबाय आरो उन्दुनानै जेबो ब्लग बानायासै ओमफ्राय ब्लग बानायाबाथ' आरो आंहा बोरैबा जेनेबा उसुखुथु मोनबाय थायोना सानफ्रामबो बानायग्रा नालाय बे साननैसो आंना मोजाङानो जायाखै ब्लग होनाया ओमफ्राय मैयाबो बानायासै बिदिनो थाबाय ओमफ्राय दिनैहाय आङो एसे मोजां मोनबायना बेनिखायनो हासबेन्डआ मा खालामना होदों दिनै हराव माने बे गगा मोनबा बेबायदिनो बानायना होयो आरोना नोंथांमोनाबो बेबायदि खालामबाथाय थाबैनो हामगोन आरोना गगा मोननाया माने जानाय थावखौ गारबायाव बे खोस्लियाव सोरबा गारबा होनबा बुजिया आरोना खोस्लियाव सामब्राम गुफुरखौ जिरनानै एसे बांद्राय जिरनाङा आरोना आथा खावनिया जिरो खोमा आंना हासबेन्डआ ओमफ्राय गेसाव सावबाय आरोना गारबाजों जानाय थाव एसे होनानै ओमफ्राय बेखौ खुरियाव लखबनानै गारबानिफ्राय ओमफ्राय थावखौ दुंबुरखौ गन्थङाव ओरै एसे होयो आंना हासबेन्डआ ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ मोनामसु होयो ओमफ्राय एकदम स्रां जाजोब्बाय आरोना दिनैहाय ओमफ्राय बिनिखायनो आं सानबाय ब्लग बानायनो होननानै बेनो मा बुंनो बेमारि ब्लग ना मा होननांगोन आङो ओमफ्राय दायो आङो दै गुदुं लोंनो नागिरदों आरोना एसेल' बावबाय आङो सिखारनानै दुगैबाय एसे देलायबाय ब्लग बानायनो होननानै आलासिबो फैदों खिन्थु मंगलबारसो नालाय निरामिससो जागोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ आंना हासबेन्डआ दाबो सिखाराखैनो आंल' सिखारदों ओमफ्राय आलासि मोनफैबाय आरो मोनसे खोथा आङो माने बिदिनो मा होनगोन बेखौ थान्दा मोनबाय थानायनि थाखाय माने आं हासबेन्डनि गस्लाखौनो गानदों आरोना हासबेन्डनि शार्टखौनो नोंथांमोना गाज्रि मोनो नाङा सोरबा रागाबो जोङो आरोना हौवानिखौनो गानदों होननानै खिन्थु गासिबो माने गासिबो सानजोबा सासे सानैया सानो आरोना होमबाबो आं जेबो मोनला जों जेबो साना नालाय स' नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ खामलांबायमोनहाय नैयो साजु जानो थांनो हो आं गानदोंमोन र' सेन्देलबो नोंनिखौ गानदो गस्लाबो नोंनिखौ गानदो आङो र' ओमफ्राय मा होनो साहा लोंथ'वाखै नालाय ओमफ्राय आङो साहाखौनो फुदुंनो नागिरबाय ओमफ्राय साहा फुदुंनायनि सिगां नै मा होनगोन आं बेखौ आटा आग्लायबाथाय माने रुटि जानानै आटा आग्लायबा आं नै बेबायदि सावनानै जायो आरोना नै ओमफ्राय दा आलासिबो फैदों नालाय साहा फुदुंनोसै ओमफ्राय नैखौ सावग्रोबाय आरोना आङो ओमफ्राय बिथिंजा आलुबो रुगासिनो ओमफ्राय ओंखामखौ हरनि ओंखाम दंमोन बेखौ फुदुंबाय आरोना हासबेन्डआ जागोन आंनाथ' हासबेन्डआ ओंखाम जायाबा जाखाया फुङाव ओमफ्राय हासबेन्डआ ओंखाम जाखांनानैसो लोंगोन आरोना साहाखौ ना ओंखाम जायैनि सिगां लोंगोनबा मिथिला जायखिजाया आङो दा आलासिबो फैदों नालाय ओमफ्राय बेखौ सावखांबाथाय आङो बिथिंजाबो आलु रुगासिनो नालाय बेफोर गासिबो मोनबाथाय
फारसेथिं साहा फुदुंनोसै फारसेथिं आंनि थाखाय दै गुदुं फुदुंनोसै आरोना दै लोंथ'वाखैनो आङो ओंखायनो जल्दि जल्दि आं माने आटाखौ गलायनानै नैखौ एवग्रोबाय आरोना दै गुदुं फुदुंनोसै दै गुदुं जानबाय आङो साहा लोंग्रोगोन ना ओंखाम जाग्रोगोन हो दुगैग्रोनो ओंखायनोथ' साहाखौ लोंग्रोगोन ना ओंखाम जाग्रोगोन फार्स्टआवनो साहा बा मालाबालाय माथो ओंखाम जाखांबासो लोंनो बेमारि मानसि बेमारियानो होननांसिगोन गगा मोननाय गुजुनायानो खारा नालाय दैया जाबाय आंना बांद्राय गुदुं लोंनो हाया उदैया एकदम गरम जाहैयोना बांद्राय दै गुदुं एकदम गुदुंद्रायखौ लोंनो नाङा नोंथांमोनाबो माने एसे दुंबुरखौ लोंनांगौ आरोना आंथ' बांसिनानो गगा मोनाबा गुजुआबा गुसुखौनो पुरा गग' लोंना होनाय जायो फुङाव सिखारनानै ओमफ्राय दा गगा मोननाय गुजुनाय जागासिनो ना बेनि थाखायनो आङो निजिनि देहाखौथ' एसे केयार लानांबायना नङाबा बोरै जानो दाखालि बावै जाबाय थानायाव केयार लायनोथ' मस्लाया मोनफ्लांबाय मैयायो सानसे माने उन्दुनो थाबाय थानांदों 10टासोनिफ्रायनो आरोना फुंनि 10टासोनिफ्रायनो उन्दुना थानांदों आं खामानि फोजोबखांनानै माने जि सुनाय खर' लोबनाय बेफोरखौ न'नि खामानिफोरखौ मावखांनानै 10टासोनिफ्रायनो उन्दुना थानायानो आङो बिदि केयार लायैखायनोथ' ओंखायनो दा नै दै गुदुंखौनो एसे आराम गिलासनैसो लोंना होनोसै बिनि उनावसो साहा लोंगोन आङो केमेराया गोजानद्रायाव जाबाय खोमा नामा जाखादा दै लोंग्रोनोसै आं दाना लोंबाय थाना अयभास जाबाय आंखौ नङाबा आगोल लोंनो हायामोन आंलाय मा लोंबाय थाबाय गिलाससे लायबावनि र' गिलाससे लोंबावनि जाबाय सेराव दै गोलैबाय फैद' साया लोंफैद' Yang saya ini sambal lele kisil lagi iya Bantu lihat kemana nih? Bapak gila kabar lagi dong anak lah mana nih gelas sana nang nih kostak thor gaya ya net salah pun nang ini kak mata ini mana enggak mata ini mana ओंखामबोथ' नांबावगौबो जानो हानाय ना मा होननाय होयोलै ओंखाम नांला भाजा एवैखाय नामा दाय जादों नामा आलु बाथोनल' नालाय नि दा सानजौफुनि संनो जाखाबायानो आं जलदि जलदि संनोसै है माबा मा खालामनो उपाय गैया मोनसे सानबा मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो गगा मोननाय गुजुनाय जाला माजों खहाबा जागासिनो हाला आं जानो ओंखाम जानायनि खाफालाव नामा आं हमथाराखैना गुदुं ना माइखौसो नायदो ओरै आदि हान्थि मोनथाराखै आं ini sampai sana saya baru cuci oh mati saya kalau saya apa lah जल्दिनो संबाय आङो बिथिं ओंखामा मोनबाय ओमफ्राय बांद्राय देखायबाय थायासै आङो ओमफ्राय नै बिथिंजा नै बे जाबाय ब्राह्मी मैगं आरोना इसेल'मोन मुथानैल'मोन ओमफ्राय नै बेसेबा इसेल' जालांबाय
फिसा मुथासोमोन नालाय ओमफ्राय आलुजों एवबाय आरोना बेखौ मंगलबार नालाय दिनैहाय ओमफ्राय नै बिथिंजा दङ बे जाहैबाय दालि बेखिनियानो आरोना दिनैहाय मंगलबार नालाय आलासिया आरो सासे बारायबावबाय नैलाय आलासिया सासे बारायबावबाय जोंहा जानोसै जमानो दायो बेलासिनि सम आरोना मा होनो ओंखाम जाखांनानै दसे गोबावैनो रेस्ट लाबाय आं बांद्राय बिदि ओंखाम जानाय मानायखौ लाबाय थायासै आलासिबो फैदोंमोन नालाय ओमफ्रायो दायो बेलासिनि सम ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरदों आइ आं हासबेन्ड बानलु हैनो थांनो नागिरदों आरोना न'खरसे मानसिनो बानलु सिब्र' ओमफ्राय बेखौ होना फैनोसै आरोना दा ओमफ्राय आङो मा होनो गगा मोनबाबो थांफानो नागिरबाय आरोना थांफानो लुगैयोना न'आव रावबो गैया जासिगोन नालाय हासबेन्डआबो थांबा मायाबो थांबा ओमफ्राय आलासि फैदोंमोन आलासियाबो थांफाखासिगोन नालाय ओमफ्राय दा आं न'आव हारसिं जागोन आरोना ओमफ्राय बाबायाबो दायो खाथिनि सकआव थांगोन ना एसे बाजार लायनो न'आव जानाय लोंनाय बिदि लायनो थांगोन ना दा बेलासिनि सम नालाय ओमफ्राय न'आव रावबो गैया जागोन ना ओंखायनो आं माने थांफानो नागिरबाय आरो गगा मोनबाबो बेलासि जानायखाय बोरैबा गोमो मोनदो नै बानलु सिब्रुआ नैबेनोमोन सेरसे नायो मोनसे सानबा मोनसे जायो मोजां ब्लग बानायगोन बे साननैसोआ न'आव थानानै होनना भाबिदोंमोन खिन्थु बिदि जालायबायना उपाय गैया आरो ब्लग बानायनो हागोन ना हाया जेसेबां हायो आं नाजागोन आरोना बानायनो ब्लगखौ ओमफ्राय हायाबाथ' उपाय गैया दा नै आंहा एसे थान्दा मोनफिनबायना आंनिनो गोरोन्थि होननांगोन आरोना आंखौ थांनाङा होनखादोंमोन हासबेन्डआ माने फैफानाङा होनखादोंमोन न'आवनो था होनदोंमोन खिन्थु आङो माने सोरबा न'निफ्राय इदि ओंखारबोबा न'नि मानसिफोर फैफानो लुगैयो आं मानोबा गोरलै बायदि दाबो ओमफ्राय फैफानानै नै दायो बिदि जाबाय दा रायसिगोनसो आंखौ दा न'आव मोननानै खोन्थानांगौबा गारामा सादो होननानै ओमफ्राय बिदिनो थांबाय दिना आंना दिनै सानसे ओमफ्राय बेखिनियानो थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय रायलायनाया बांद्राय फिसा जालांबाय खोमा आंना खोनानायानो नंला स' बेखिनियानो बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन